खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नैबे सालपारा ओनसोलाव जोङो मोनसे मेल जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जिरायदों। जिरायनाय थांखिया जाहैबाय जि मोनबा बियाबनि बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं। बे मोनबा बियाबनि बाइ इलेक्सनाव नैबे सामुगुरि समस्तिनि एनडिएनि बिजाथि दिप्लु रन्जन शर्मा बिथांनि जानानै जोङो रायजो राजाफोरखौ फैगौ 13 नभेम्बराव जाहाथे बिजेपि दोलोनो भट होयो बेखौ खावलायनो थाखाय जों फैदों। दा नैबे ओनसोलाव फ्राय 5,000 बर' भटार्स दङ सामुगुरि समस्तियाव। बे 5,000 जि बर'फोरनि भटार्स बे भटार्सफ्रा जाहाथे बिजेपि दोलोनो भट होयो बेखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो खावलायदों। जोंहा जिहेथु गोबां जेंनाफोर दङ, जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जों जि हाबाफोरखौ मावबाय थादों बे हाबाफोरखौ जाफुंहोनोबा जोंनो जिहेथु आसाम सोरखारनि मददनि गोनांथि, लोगोसेयै जि बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय आरो ट्राइबेलनि जि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव बिजेपि दोलोआ जोंनो मावनानै होनो थाखाय खोथा होदों। बिनि थाखाय गासैबो बर' रायजो राजाफोरखौ नैबे सामुगुरि बियाबल' होननानै नङा, मोनबा जि बियाबाव दा बाइ इलेक्सन जागोन बे बाइ इलेक्सनाव एनडिएनि बिजाथिफोरनो भट होनो थाखाय जोङो खावलायदों। नैबे ओनसोलनि जिथुनाखि थासारि बहुत गाज्रि, मा खावलायगोन जे आसाम सरकारखौ नैबे ओनसोलाव जे रायजोफ्रा गोबां बोसोरनिफ्रायनो रायजो जाबोनाय बेबायदि ओनसोलाव दिनैसिमबो जे जाखांफुनाय नङा, बेबायदि हिसाबाव दानि सरकारखौ मा खावलायगोन? जोङो नायदों, खोब खाथिनिफ्राय नायदों, गोबां बोसोर बारलांबाय नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि। दा हा हुनि जेंना दङ, सोलोंथाइनि जेंना दङ, लामानि जेंना दङ, इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ नैबे ओनसोलफ्राव फ्राय जायाखै। बेफोरखौ जाहाथे मावफुङो बिनि थाखाय जोङो जोंनि जि बिजाथि बे बिजाथिनो भट होनो थाखाय जोङो खावलायगोन आरो बे बिजाथिजों लोगोसे आसाम सोरखारजों नैबे ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै सिगाङाव थानानै जोङो खामानि मावगोन। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।